बैयो ओंखाम संग्रा ओमफ्राय स्टुडेन्ट गार्ल्सफोरनि ओरै हिन्जावफोरनि ओमफ्राय हौरै साहाजों हौवाफोरनि आं दहाय देखायनाया। खुलुमबाय रायजोफोर, नै दिनैहाय खैला मैला हाथाय जाहैबाय। ओमफ्राय जों हाथायाव थांनो नागिरदों नै। नायदो खैला मैला नाव गाना ओरैबायदि दै बारनानै सोमनांगौ नै। बेजोंनो गारि सालाय सोमनांगौ नै, ओरैबायदि जैया मैया दानसारलाबायनाय दै। गारि एफा गोथौ नै, बेखौ गारि बारहोनांगौ। खैला मैलाथ' इस फाथाबारि बारग्रा बे लामाया ओरैबायदि खस्थ'। ओमफ्राय ओरैहाय नावा नै दिनै खैला मैलाजों बारनायसोलाय नै। बेनो जाहैबाय खैला मैलानि नाव। नोगोद खस्थ'खा ओरैहाय लामाया जैया मैयाबान। जायगायानो जा खस्थ'। बेनिफ्राय जावदोलै ओरैहायनो बा ओरै हगार हरदो मानसिखौ माथो। आंथ' हौयाव बोख्लायलायबावनाय मोननायसैयानो नै। जोंनि आइलेण्ड ओनसोलनि बायदि खस्थ'खा नै, नावानो ओरैबो ओरैबो। ओरै बेंटल साइडजोंल' एसे सुबिदा जानानै दं दा जोंनिया नावा, थांलाय फैलाया रुगुं मोननायसैयानो नै। बे मुरा नै आयौ हारसिं बोखानो हायोलै। ओमफ्राय खस्थ'लै। नुबाय दा रायजोफोर जोंनिया माबायदि खस्थ' जायो जोंनि आइलेण्ड ओनसोला। दाख्लैनिया हरै आमथेखाथ' फाथाबारिमोन, ओमफ्राय दिनैनियाबो खैला मैलाथ' इस फाथाबारि बारग्रा बियो। नायदो ओइनिफ्राय जावबोनानैहाय बेयावसो हाबफैबाय नै। दखानदारफोर फैलादों दिनैहाय खैला मैला हाथाय नालाय। दायो जोङो बहाय मोनफैखो नोंथांमोना नायदो। नैबेनो जाबाय खैला मैला फादार मिसन, काथलिक मिसन। बैयाव स्टुडेन्टफोरनि माबा जागासिनो नै। बेनो जाहैबाय फार्स्ट बानायनाय बिल्डिङा खैला मैला मिसनने। हनै जोंनिया सासे फिसाज्लाखौ नायनो फैदों आरो। बे जाबाय खैला मैला मिसननि हस्पिटाल। ओमफ्राय नैबे जाबाय गिर्जा। सिङाव हाबबाय, बैयो फुराना गिर्जामोन, ओमफ्राय बैबो फुरानासो बिल्डिङा। बेयाव मा मा साजायनानै दोनदों नायनो। दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों दै लोगोफोर। नै दङ जाहैबाय आइ मारिया जोंनि थाखै बि। बेनो नायदो। ओमफ्राय जेबोथ' बेबायदि गार्डेन बानायथ'नाय जायाखै। बे जाहैबाय गिर्जा गोदान। बे गिर्जायाव आं दाबो हाबफेराखै दै, दिनैसिमबो खनसेबो हाबनाय जायाखै आं। बे गिर्जाखौ गिर्जाया बेनो गोदान गिर्जा बियो। बेखौ लुनायनिफ्राय दिनैसिमबो खनसेबो हाबाखै आं बे गिर्जायाव। ओइयाव बेरायफैदों एसे, ओंखायनो एसे दिन्थिबायनो दिनैहाय खैला मैला फादार मिसनखौ। मिसननि नामाखौ मा होनोमोनथाय रा बावलायलांबाय आं। दा बैयावसो नायनांनोसै, सेन्ट पिटर ना बोरैबा होनोमोनलै। हौरैसोबाव सिस्टार थाग्राया, बेयाव स्कुलनि रिसिपसन बायदि बायदि। ओमफ्राय स्टुडेन्टफोर। सेन्ट पिटर ना मा होनोमोनलाय बे मिसननि नामखौ ने? है आं मिसनावसो नै फादारखौसो लोगो लाफैग्रोदों। बास्केट बल गेलेग्रा। ओमफ्राय नैबे जाबाय फुराना गिर्जा, मिसन लुखांनाय समावनि फुराना गिर्जा। ओमफ्राय नै ओरैनि बिल्डिङानो जाहैबाय सिस्टारफोर थाग्रा आरो स्टुडेन्ट गार्ल्सफोर थाग्रा आरो ओरैनो खोलाजोंने। बैयो ओंखाम संग्रा ओमफ्राय स्टुडेन्ट गार्ल्सफोरनि। नायदो ओरै
हिन्जावफोरनि ओमफ्राय हौरै साहाजों हौवाफोरनि आं दहाय देखायनाया बेनो जाहैबाय स्कुला बेनो ओरैबायदि दावराव आरो गथ'फ्रा जि जाजाल'खा अरियाबा नुयो नै स्कुलनिफ्राय ओंखारलांग्रा बागाना ओमफ्राय बेनो जाहैबाय सेन्ट पिटार खैलामैला मिसन दा दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो